हेलो साइमन, हेलो हेलो। कैसे हो? কি খবৰ? ভাল খবৰ মোৰ। আপোনাৰ কেনেকুৱা? ठीक है। हेलो नमस्कार। कैसे हैं आप बोला? मैं अच्छी हूँ, आप कैसे हो? दीदी, दासो teruntuk pemain tapi dari ना like deh do kon kan ya masih teruntuk pemain abo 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 naik dari ना Manibai na magay, mari dong, teruntuk pemain. Parang kung कि भी हम भी ठीक है, खाना हो गया बोला। अच्छा आप भी ठीक है, ओके। खाना नहीं हुआ है, मतलब रेडी हो गया लेकिन नहीं खाया है, थोड़ी देर बाद खाऊंगी। टीवी लाइक दे दो, चित्ररंजन आ गए, लाइक दे दे। bisa Yung bulan naman. Kasi talagang kung may mangga, ako, masang, pastinya, nana, mani ba yan na, kasi talagang kung may, sa oro naman ka, how are you? Kepolan, betul talagang kung may mangga, like na na, bon na, thank you, Kiwan, listen na, bye. Kasi, SBA, ganyan sa pider na, aboso na, ha? Pura ukha, maka. Aboso na, pura ukha, ukha zarau, de, da, de, dan had nama, ba? So, hello, hello, kawan-kawan yang dari listening में guys लोग अच्छा या गाइडिंग रहना देखा था देखी जमा आपका नेपाल मालूम है मुझे नेपाली मालूम नहीं है लेकिन नेपाली सॉन्ग और डांस बहुत अच्छा लगती है मुझे और हमारे घर में एक लड़का आता है ना टिप्सन पढ़ाने के लिए वो भी नेपाली है टीवी अच्छा खाना पीना हो गया आपका टीवी mang biasa mang hello ba dịch na oh hello mang kaya gay may sa es niya mang ka headphone ba kuya ang na ande headphone ba kuya na kuna ya de ba na si bunga de es niya gay ba lai kuna ya ba na sa sa mang kaya niya mang de pike ba de like dan dan na thank you gay mang cái này thà vậy không ra bên nam mang kaya gay ओमफ्राय माब्रै दं सित्ररन्जन फंबाया मोनफैबाय दहाय थिनथा सोआव सिङाव टाइमाव मोनहैदो आरो ना गायदे दे ओमफ्राय नोंसोर मानसि मबाइलखौ
सित्रन्जन सम्पर्कनि गैया आंना होनबाय ओमफ्राय जा टिभियाव आङो आप नेपाली से हो हम नेपाल से हो आप नेपाल से हो थैंक यू वेरी मच नेपाल से मुझे सपोर्ट करने के लिए टीवी ओमफ्राय जा बिकिया गेलाइकन होनबाय ना थेंक इउ आगै सित्रन्जन होनबाय इभेन गावसा फरायखांदोंमोन आङो ओमफ्राय एसबि आगैया अनबाय थेंक इउ ओमफ्राय ओइ ना हाय होनदों आरोना ओमफ्राय जा पुनम मामा आंखौ पुनम आगैया हाय होनबाय ना पुनमआ जोंहा मा ओंख्रि जानायमोन होनदों ना ओंख्रिया मा होनो दाउ रोसिसो आगै ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै आगै पुनम ओमफ्राय जा पुनम आगैया सिक्स होनदों ना थेंक इउ आगै ओमफ्राय जा टिभिया मा होनदों हाँ जी सिस्टर अच्छा हाँ जी सिस्टर खाना हो गई हमारी बोला खाना हो गया ठीक है खाना हो गया ओमफ्राय जोंहा एसबि आगैया मा होनगौ अखा दामब्रालै बाजैनो हा दे होनो अखा दामब्रासो हादो आरो होमबाना एसबि आगै ओमफ्राय जोंहा मा ओंख्रिया मा होनखो अन बाजै कमेन्ट अन बाजै कमेन्ट बाजै ओमफ्राय अन बाजै होनदों दे मा ओंख्रि आगै ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो हम आपको एक नेपाली गाना में अच्छा गाने में वीडियो देख देख के लाइक कमेंट भी किया है बोला हाँ किया है टीवी मुझे मिला है आपने कमेंट किया है नेपाली मतलब गाने में मैंने देख लिया है एसबिया मा होनदों अन दे थेंक इउ एसबिया आगै माला जागोन बाना जागोनलै क'क्राझाराव होनदों आरोना जोंहा एसबि आगैया बिराद हाथारदों नामा होमबा माने एसबि आगै बाना जालायनाय ओमफ्राय जोंहा पुनम आदसा प्रसान्तआ जोंहा हाय हेल' होनदों ना हाय हेल' प्रसान्त ओमफ्राय जोंहा पुनमआ गोथाव माथो होनदों आरोना एसे गोथाव आगै ओमफ्राय जोंहा जीएमआ शादी हो गया भाभी बोला हाँ जी शादी हो गया मेरा जीएमजी वैसा बसुमतारिया बाजै सना होनदों ना दे बिबोनां सना लाइक होदो दे सनाफोर सोर सोर लाइक होआखै बावबाय नामा होनदों जा पुनमआ अन आरोना ब्लु होलाय होनदों आरोना लाइक होदो दे सोर सोर लाइक होआखै सनाफोर ओमफ्राय जोंहा एसबि आगैया जोंहा थांदोंसो माबायासो दासो खोनादों दासो खोनादों होनबा ओरैसो आरोना ओमफ्राय जोंहा मा खालाम मा खालाम दा होनदों आरोना नामाबो मा होनदों बर'नि लिरदो नामा हारसानि लिरदो आरोना सिनायनो हालाहाय मा खालाम दुंदुं आदा मा होनखो बुजियासैहाय एसबिया मा होनखो खम जारलाबो आब' इफा आयु एसबियालाय सोर जाखो एसबि आगै नंगौना नङा जाखोहाय दा दासो खोनादों होनबाय ओमफ्राय एसबि आगैया खम जारला बे आब' इफा आयु ओरैसो आरोना ओमफ्राय हाहा मिनिबावबाय ओमफ्राय बसुमतारी होनखो जोंना बाजै होनदों आरोना जोंना बाजै होनबाय ओमफ्राय जोंहा पुनम आगैया अन थेंक यू ब्रोकेन अच्छा भाभी जी कैसे है रे बोला बाबा बोला मतलब अच्छी हो रही ब्रोकन लेबर जी आप कैसे हो बताओ ब्रोकन ओमफ्राय एसबिया जोंहा ब्लुआ आब' दासो ब्लु खायसे आब' होनलायदों नोङो हरबाय आं माने एसबिया ओमफ्राय जोंहा प्रानजित सफैनो हादों लाइक दान बाजैनो थेंक इउ प्रानजितआ गोजोननाय थाबाय प्रानजित ओमफ्राय जोंहा ब्रकेना भाभी जी हम ओनली लाइक देने के लिए आया है रे बाबा ओ ऐसा है ओके ओके चलेगा ब्रोकन अभी क्या काम है मतलब खाना पीना हो गया आपका ब्रोकन देवर जी मा ओंख्रि जाखो होनदों आरोना आदसा ओंख्रिया जोंनिया माबा दाउ आंथ' नामखौ सिनायला नोंथ' माबा असमियानि होनना लाबायना ओमफ्राय जोंहा
मा लिरनानै लादो ओमफ्राय जोंहा सिमना जोंहा मा होनदों हाय होनदों ना हाय सिमन कैसे हो ब्रुकेना लाइक कर दिया रे बाबा बोला थेंक यू ब्रुकेन बेबायदि ओमफ्राय बड'लेण्डआ गुड नाइट बिमा आंहा दासो सुटि मोनदों लै दे नमस्ते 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 होनबाय आरोना दे मा होनो बिफा नमस्ते जेबो नङा दे दासो सुटि मोनदों आरोना जोंहा ब्रुकेना जल्दी जल्दी कमेंट करे रे कमेंट पर रे बाबा बोला ओके ब्रोकन डिवर्सी पूनम जा ब्रोकन हियर जॉइन हो गया बैग डन कमेंट सेट बोला है ब्रोकन आपके साथ पूनम ने ज्वाइन हो गया है ब्रोकन डिवर्सी पूनम ने ज्वाइन हो गया है ओमफ्राय जा कान्जिदाया मा ओंख्रि जानाय बाजै होनदों दा ओंख्रिया माबागै दाउ रोसिसो आरोना कान्जिदानि ओमफ्राय ओंखाम जाथ'वाखै मोनबायानो बसुमतारिया मा ओंख्रि बाजै सनादो ओंख्रिया दाउ रोसिया आगै जारिजों दाउ रोसि आरोना बेजों जासै दिनै ओमफ्राय जा एसबि आगैया आङो अखाखौसो फुनदों खम जाबाय होननायाबो बुजिदों आगै एसबिया अखाखौ होनदों होननानै बुजिदों आं एसबि आगै नोंलाय मा बुजिदों साना ओमफ्राय जा पुनोमा हाय प्रानजित होनदों जों पुनोमा ओमफ्राय जा ब्रुकेना मैं भी अच्छा है रे बाबा बोला भाभी बोला है ठीक है अच्छा है तो अच्छा होना चाहिए ब्रोकन नेवर जी जब प्रानजिता हेलो पुनम बोला है प्रानजित ने ओमफ्राय प्रानजिता जोंहा माबोरै हाल साल बाजै होनदों ना हाल साला मोजाङै दंथ'यो प्रानजित आगै नोंनिया माबोरै खिथादों दे पुनोमा मा ओंख्रि जानायमोन होनदों आरोना प्रानजित होनदों मा ओंख्रि जानायमोननो प्रानजित पुनोमा सोंदों आरोना ब्रोकेना जोंहा पूनम ओके पूनम हम बाद में बैक करूंगी ठीक है ना बाबा बोला पूनम ब्रोकन ने बोला बाद में मतलब बैक करेगा बोला है ओके पूनम ओमफ्राय जोंहा डिएनआ बिके थिउ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो ओमफ्राय जोंहा बिके होनबा पुनमा जोंहा मा ओंख्रि मा खबर प्रानजित होनदों पुनमा मा खबरनो प्रानजित ओमफ्राय जोंहा प्रियाया आब' आंनिखौबो साबसक्राइब खालामना होदो होनदों आंखौ होनदों आरोना आगै प्रिया बसुमतारी ओमफ्राय मा होनो आंनि मा होनो भिडिअ कमेन्ट हरनानै दोन आगै बेक हरगोन आं प्रिया बसुमतारी आगै ओमफ्राय डिएनआ लाइक गानदों आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ माथो ओंख्रि संदों बिमा होनदों ओंख्रिया माबा दाउ रोसिसो जोंनिया बड'लेण्डबा ओमफ्राय जोंहा प्रियाया होनदों आरोना प्रानजितआ जोंहा दालि ओंख्रै ओमफ्राय बयलार आलु पुनम होनदों दालि ओंख्रिनो ओमफ्राय बयलार आलु फाजानो पुनम आगै प्रानजितनिया पुनमआ जोंहा निउ फ्रेन्ड जयेन मी फिन खालाम लै बाजै सना फिन खालामनानै दोनो नामा फिन खालामबाय पुनम ओमफ्राय जोंहा प्रियाया मा होनखो अय आब' होनदों आरोना आगै बुंदे जोंहा प्रिया पुनमआ जोंहा गोथाव माथो होनदों आरोना गोथाव माथो होनबाय नै जोंहा माबाया पुनमआ प्रानजितआ बिराद मोजां पुनम ओमफ्राय एगजाम जाबाय दङ गाबोननो दं होनदों आरोना ओमफ्राय ओमफ्राय माबा प्रानजितआ जोंहा नै बिराद मोजां पुनम होनदों आरोना ओमफ्राय एगजाम जाबाय दं गाबोननिफ्रायनो दं होनदों आरो नै प्रानजितआ पुनम ओमफ्राय जोंहा जांगिलाया गुड इभिनिं बाजै होनदों आरोना गुड इभिनिं जांगिला प्रियाया जोंहा आब' होनदों आरोना आगै बुंदे आरो प्रिया माबोरै दं ओंखाम जाबायना जायाखै आगै ओमफ्राय ब्रकेना अके रे बाबा जास्ट उइट होनदों आरोना ब्रकेन ने एसबिया जोंहा मा होनखो केरट थांमारबाय होननानै गाबबाय आंसा केरट थांबाय होननानै गाबखौ मानो गाबखो एसबिया गैयालाय पुनमआ जोंहा होनदों आरोना एसबिया जोंहा मा होनखो बार अखा खोरोम
लागासिनो होनदों ए नंगौ नामालै एसबि आगै बांद्राय खोरोमथारदों नामा बाजा प्रियाया आब' आंनिखौबो साब खालामना होदो होनदों आं दायो एलबिडेनबा बानायना हरगोन आगै दा बानायनो हाबा गाबोन फुङाव बानायगोन प्रिया बसुमतारी ओमफ्रायनो प्रियाजोंबो जयेन लोगोफोर प्रिया बसुमतारीजों सोर सोर दङ जयेन जादो प्रिया बसुमतारी ओमफ्राय जोंहा जौआ हेलौ बाजै होनदों ना हेलौ जौ आगै मा खबर बिदि एना जोंहा आंनि ब्लु बकार बावोलै दे आया होबायथ' होनायसो इलाय होनायसो बोखारनाया माबासोना दहायो बोखारजोबदोंमोन ना डिएन ओमफ्राय होफिनबायथ' दहायनो आङो फैग्रोनो ओमफ्राय फ्रान्सिदा मा होनदों जोंहा नोंस्रा मा ओंख्रि जानाय पुनम होनदों दा मा ओंख्रि जानायमोन फ्रान्सिदा सोंदों पुनम डिएनआ किउ बुंदों आरोना ओमफ्राय पुनमा मा होनदों एगजाम दंबा नों नांगौ होनदों एगजाम दंबा फरायनांगौनो पुनमा होनदों आरोना जोंहा फरायनांगौथ' आरो गाबोनबा ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ माथो गस्लाफ्रालाय गुफुर गोजा जाजोबखो बिमालाय र' देलाय होबाय दे आङो बड'लेण्डबा पुनमा गैया जोंहा दालि आलु पटल होनदों आरोना दालि आलु पटल मोननो रानजिदाखै एसबि आगे मांखो ब्रकेन हियार साबधान प्लिज रिटार्न कुइकलि होननानै होनबाय आरोना एसबिआ ब्रकेन साबधान प्लिज रिटार्न कुइकलि होनबाय ओमफ्राय डिएनआ जोंहा दल'था ओमफ्राय जोंहा डिएनआ अ होनदों आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनदों भाभी जी मेरा एमबी खत्म होने वाला है रे बाबा अयो लाइना थांनो नागिरदों अच्छा एलबी मतलब एमबी खत्म होने वाला है ब्रकेन का ओमफ्राय जोंहा पुनमा गैया आरोबा मामोन होनदों आरोबा मामोन होनदों जोंहा पुनमा फ्रान्जिदा जोंहा दोनबाय दासो फरायदोंमोन होनदों फरायदोंमोननो दासो दोनबायनो आरोना फ्रान्जिदा गैया प्रियाया जोंहा जागोन आब' होनदों आरोना ओमफ्राय जोंहा पुनमा अन होनदों थेंक इउ पुनमा जोंहा फ्रान्जिद होनदों आरोना ओमफ्राय जौआ आंहा दासो नायनो सोलाबदों होनदों जेबो नङा दे आगै ओमफ्राय जोंहा पुनमा ओइखौ आंनो लाना फैथां मोनसेखौ फुराना बाला अन होनदों आरोना दिनै जायासैनो पुनमा गेसा अन होनदों थेंक इउ ब्रकेना जा अके एसबि जास्ट वान्ट अके होनदों आरोना उइथ अके होनदों ओमफ्राय जोंहा पुनमा अन होनदों आरो डिएनआ जा फ्रान्जिदा जा नोंस्रा मा ओंख्रि पुनम होनदों मा ओंख्रि ना पुनम फ्रान्जिदा सोंदों ओमफ्राय जोंहा डिएनआ टिभिया जा मा होनदों फेसबुक लिंक पे डालो हम आपकी लाइक्स शेयर किया है अच्छा फेसबुक लिंक में डालो हम आपकी लाइक शेयर किया है फेसबुक लिंक डालो फेसबुक मेरा मतलब फेसबुक लिंक बोल रहा है क्या मतलब टीवी ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो ओमफ्राय जोंहा डिएनआ एसबिआ जोंहा प्रिया डार्लिं दतमा साइडनि नामा होनदों ना प्रिया डार्लिं दतमा साइडनि नामानो बाबा
masa bukan kembali jadi bapak dengan mana ओमफ्राय जोंहा ओमफ्राय जोंहा फानदिदा मा होनखो फि बर' मा जाखो नोंना नोंना एक्टरा ए हाखानो मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा फुनो मा बि बाय माथो बुं बाय माथो फि फानदि फानदि होनदों आरोना जोंहा फुनो मा ओमफ्राय जोंहा फुनो मा होनखो बर' थालाय फोद लिरबाय नामा गैया ओमफ्राय जोंहा फोद लिरदोंमोन नामा गैया नामा ओमफ्राय जोंहा एसबि मा होनखो प्रिया लोगो जादो ब्र डार्लिं होनदों ना लोगो जादोनो प्रिया माबा एसबिया होनदों आरोना ओमफ्राय जोंहा फुनो मा दानि एलबि फैदोंमोन बियो होनदों दानि एलबि फैदोंमोन बियो होनदोंनै फुनो मा ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो ओमफ्राय खयथासिम जागोन ओंखाम ओंख्रिखौलाय बिमा ओमफ्राय खयथायाव जागोन मोनखाजोब्बाय दा 10थासोआव जागोन र' 10ता साराय 10थासोआव जागोन बड'लेण्डफ्रा ओंख्रिथ'वाखै र' ओमफ्राय जोंहा फानजिदा मा होनगोन नोङो थगायाखै नों थगायाखै नामा हाखासै आरोना ओमफ्राय जोंहा मा होनखो बसुमतारिया आंनो हिनजाव सासे बानायना होदो होनदों आरोना बसुमतारिया हिनजाव सासे बानायनांगौ आरोना ओमफ्राय पुनमआ मा होनगोन आं संबाय गार्लफ्रेन्ड दंना गैया आं सोंबाय गार्लफ्रेन्ड दंना गैया होनना बिहा गैयाखै बियो बुङाखै बियो कलसो खालामनो होदों होनदों आरोना सोंदोंमोननो गार्लफ्रेन्ड दंना गैया ओमफ्राय कलसो खालामनो होदों आरोना बुङाखैनो ओमफ्राय जोंहा पुनमआ मा होनखो थांदोंमोन बियो थांदोंमोन ओमफ्राय बुङाखै फैदों बियो खाय फैदों थांदोंमोन बियो बिखाय फैदों होनदोंमोन ना ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो प्रिया साबधान प्लिज रिटार्न होनदों प्रिया एसबिया साबधान प्लिज रिटार्न मी होनदों ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ आंहा दुगैनानै गोजान बायसोलै माथो बिमा होनदों आंहा दुगैनानै गोजांबायसोलै माथो बिमा होनदों आरोना दा मोनानानै दुगैदोंमोन नामा एसे थान्दा जाबायना बोथोरा ओंखायनो माबानाय खोमानो ओमफ्राय जोंहा फानजिदा गैया मानोथो कल हरा नोंलाय बुंदों आरो फानजिदा गैया ओमफ्राय जोंहा मिस्टारा लाइक दा होनदों थेंक इउ मिस्टार पुनमआ गैया जोंहा निउ फ्रेन्ड जइन मी होनदों आरोना जोंहा पुनमआ गैया ओमफ्राय जोंहा पुनमखौ माबा सोंबायहाय हिनजाव सानोना जोंहा मिस्टारा लिरबाय एसबिया जोंहा असक वेलकाम बस होनदों जोंहा एसबिया जोंहा मिस्टारा आं सोर जाखोथाय होनदों आरोना बिदिसो आरोना कमेन्टआ मायावबासो दंहैयो मबाइलनिया एबार सिनायदो नों सोर जाखो ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो आं सोर जाखोथाय होनबा ओमफ्राय दाउखुमैया जोंहा लाइक दानलै बाजै सना होनदों आरोना थेंक इउ दाउखुमै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा एसबिया असक हाउ आर इउ होननानै सोंबाय एसबिया गैया ओमफ्राय जोंहा उफाला मा होनखो मिनिदं होनदों नामा मिनिदं माने ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो एसबि मस्ट वेलकाम होनदों आरोना ओमफ्राय निजोम ना मा नाम मोनबा निजोम जागोन दा मा खबर होनदों खबरा मोजां आंनिया निजोम नोंनिया माबोरै एनजेएम ओमफ्राय जोंहा प्रान्जिता गैया पुनम आंनोबो सासे नायना होदोब्रा नोंनि लोगोखौ होनना हाहा मिनिबाय आरोना ओमफ्राय मिस्टारा जोंहा पुनम प्लिज जइन मी होनदों आरोना मिस्टारा पुनम
दाउखुमैया मा खबरलै बाजै होनदों खबरा दं बिदिनो आगै दाउखुमै मोजांआनो नोंना माबोरै जा उरफाला बर' हे बर' हाय बोला हे हाय उरफाल कैसे हो ओमफ्राय जा ब्रकेना पूनम हम तुमको साफ कर दिया है रे बाबा कमेंट सेट करो तुम्हारा शॉर्ट वीडियो में बोला है पूनम ब्रोकन ने साफ कर दिया है कमेंट भी दिया है सेट करने के लिए बोला है शॉर्ट वीडियो में और लेना मान कर लाइक डान सै सिक्स बिमा दे होनदों औ दे पडलेंसपा ओमफ्राय जोंहा एसबिआ कसम do not see Priya बसुमतारी she is my dear ओरैसो हा हा आरोना ओमफ्राय जोंहा पुनमआ thanks hi broken here होनदों thanks hi broken here होनबाय ओमफ्राय पुनमआ अके प्रान्जित होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बानुआ साब बानायदो बयबो अनना साब बानायदो बयबो बय होनदों आरोना फानलुआ जोंहा ओमफ्राय जोंहा उफाला ओमफ्राय जोंहा प्रान्जिता गैयामोन पुनम सासे खालामना हो होनदोंना सासे खालामना होनांगौनो पुनम प्रान्जिता गैया ओमफ्राय जोंहा एसपिआ बारजों उरायजोबसै नुवा होनदों बारजों उरायजोबनोसै आरोना अबावथो थाबावनो बारजों उरायजोबनोसै होनबाय पुनमआ जोंहा मा होनखो प्रान्जि Insta ID bara, अच्छा प्रान्जित Insta ID bara खा 729 follow खालाम आरो I you win आंनि लोगो होनदों प्रान्जित ID bara खा होनदों माबाया पुनमआ गैया होनदों प्रान्जित फरायना लादो एसे प्रान्जिता ओमफ्राय जोंहा एसबिआ मा होनखो फानलु लोगो जादो आंबो खालामनोसै होनदों आरोना फानलु लोगो जादोनो एसबिआबो खालामनोसैनो आरोना ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो इउलाबो ब्रकेना मा होनखो एसबि ब्र कमेन्ट करो एसबि ब्र कमेन्ट करो क्योंकि अभी मेरे पास ब्लू नहीं है रे बाबा बोला है एसबी कमेंट करो बोला ब्रोकन के पास मतलब ब्लू नहीं है ओमफ्राय पुनमआ बियो नागिरगासिनो बयफ्रेन्ड बियो नागिरगासिनो बयफ्रेन्ड सोरबा ओमफ्राय जोंहा परबिना जोंहा हाय होनदों आरोना हाय परबिन ओमफ्राय परबिना I am बोलाना I am गुजरात ओइ बाबा गुजरात से है ना थैंक यू मतलब गुजरात से मुझे सपोर्ट करने के लिए प्रान्जिता गैया ओइ फरमार लाइक पुनम हा हा होनदों ना फरमार नांगौनो पुनमआ गैया बिदों माथो इन्स्टा आइडि बारा खा 729 होनदों आरोना इंस्टाग्राम आच्छा ओमफ्राय जोंहा एसबिआ ब्रकेन नो ब्लु हरलाबो होनदों ब्रकेन आदैया हाबलायबा नामा ब्रकेन आदै ब्लु होबाय आङो एसबि आदैया ब्रकेननो ब्लु हर आब' होनदों आरोना हरबाय आं बुथुलि ना मा होनदों लाइक दानसै 6 दे बिमा सना आं दासो सुदां जाम बिलाइ अके होनदों आरोना दासो फुदों आरो नोङो आं सानबाय थिखांबाय आच्छा ओमफ्राय जोंहा मिस्टारा प्रान्जिता गैया र' आंनि होनना मिनिदों आरोना प्रान्जिता गैया मिस्टारा जा अन बाय ब्रकेना जा अन आरोना थेंक इउ मिस्टाराबो अन एसबिआ गैया जा अन थेंक इउ जा इलिया हाया जा मानखो कहाँ से है तू बोला मैं इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जा कपिला नै बाबा हामा कपिला जा मानखो हाय मेडाम सरि हाय मादै आयै होनदों मादै आयै मादै आफा सना रायलायदो दे कपिल ओमफ्राय एसबिआ अन आरोना ओंखाम जाखांबाय नामा
Aku soंदों नामा SB गैया aku soंदों baca apa sih baca Ilya hangamanku aku apakah awas ini arah nih Hah? आवाज नहीं सुन रहा है क्या हाँ इलिया हाँ अभी सुना है कि नहीं सुना है ओमफ्राय जाखौ नामा गैया मालै खानजि बुंदों आरोना मालैनो खानजि एसबि आगैया अन थेंकि दिना एसबि आगैया जा मोखाङा बहा थौखो आबोसो मोखाङा खनायाव थाबाय ओमफ्राय जा डिएनआ एसबि हा हा मिनिदों डिएनआ ओमफ्राय जा खानजिदा मानखो फल'वार्सआ 432 ना फुनो होनदों आरोना फल'वार्सआ 432 ना मा होनो फुनो सोंदों खानजिदा ओमफ्राय फुनोमा बाय होनदों आरोना फुनोमा गैया होनदों ओंनो खानजिनानै ओमफ्राय जा फुनोमा मा होनखो रिलाव आंबो दङ दे होनदों रिलाव गावबो दंनो फुनोमा गैबा खानजिदा माखौ होथेनाय प्रफाइल होनो सरि मोखां होथेनाय प्रफाइल होनना जोंहा खानजिदा गैया मोखां होथेनाय नामा होनो ओमफ्राय जोंहा सुमि दरमाया मा होनखो मा खबर आगै आं फैफिनबाय होनदों आरोना खबरा दं बिदिनो नोंनिया माबोरै खिथादो दे मिक्सारा जोंहा मा होनखो मोखाङानो थाखोमाबायसो होनदों आरोना थाखोमादोंसो आङो होनदों एसबिआइ गैया मा होनखो डिएन डिटिवाइ दावराय सासे नायखौ होदो ना लिंहरलाय डिएन बिथिना बेखौ लांदो बेखौ लांदो ना मानोथो नोङो बिदि खालामबाय थादों होनबालाय नोंनि गाज्रि जायोबालाय ओमफ्राय डिएनबिटिवाइ दावराय सासे बानायना होदो होनदो आरोना मानो माबाखो फुनोमा जोंहा मादै नों मादि नोंदो होनदों नोंदो होनदों मादि नुदों मादि नुदों होननानै सोंदों फुनोमा गैया मादि नुदों होनना ओमफ्राय जोंहा फुनोमा होथेनाय होनदों आरो होथेनायनो ओमफ्राय जोंहा मिलना लाइक दानदों थेंक इउ मिलन ओमफ्राय जोंहा फुनोमा गैया आं बुंदोंमोन आं बुंदोंमोन आं होनदों आरोना आं बुंदोंमोन आं ओमफ्राय जोंहा प्रानजिता जासिगोन दे लानोसै आं फुनोम जासिगोन नो लानोसैनो जों रिडारा हाय होनदों आरोना हाय रिडार जों फुनोमा मा होनखो बिखौ होनदों फुनोमा होनदों एसबिआ गैया होनदों मिक्सार भिडिअ लोगो खालामबाय आंनिखौबो खालामफिननानै खालामफिनबाय आरोना प्लिज होनदों मिक्सार नोंखौ एसबिआ लोगो खालामबायनो ओमफ्राय खालामफिनदोनो ओमफ्राय जोंहा रिडारा मा ओंख्रि जाखो गावदां होनदों आरोना ओंख्रिया जोंना माबा मा होनो दाउ रोसि आरोना दाउजों जारि जोंहा डिएनआव फुनोमा जोंहा मा होनखो दा आंनो मा होनो होनदों मा होनोनो फुनोमनो मिलना जोंहा अन थेंक इउ डिएन फुनोम जोंहा प्रानजिता गैया हा लानोसै आं होनदों आरोना लानोसैनो ओमफ्राय डिएनआ जोंहा अन मिलनाबो अन थेंक इउ मिलना अन फुनोमा जोंहा मादि नों माबायदि नुदों होनना ओमफ्राय माबाया फुनोमा ओमफ्राय जोंहा डिएनआ डिएन जोंहा उफाला हाय होनदों आरोना हाय उफाल डिएन मिलना जोंहा रिडारा जोंहा लोगोनि लाइफ नायनायावसो बिजि नामा होनदों आरोना लोगोनि लाइफ नायनायावसो बिजि नामा सोरखौ होनखोबा ओमफ्राय जोंहा प्रानजिता नोंसोरो गामिनि नामा होनदों नोंसिनि गामिनि नामा होनना सोंदों प्रानजिता फुनोम ओमफ्राय जोंहा एसबिआ गैया रिडार गोदान लोगो खालामबाय आंनिखौबो खालामफिन होनदों आरोना आंनि अनलाइसिगोन ना बिदि दैखौ लाबोलाय ओमफ्राय जोंहा एसबिआ रिडार लोगो खालामबायनो एसबिआ ओमफ्राय खालामफिननो थिनदों र' 1 मिनिट आं नुनाय नंला आन्दायबाय 1 मिनिट दै ओमफ्राय जोंहा फुनोमा होनदों फुनोमा गैया बेग दं ट्रानजिट होनदों आरोना खुलिनोसै आराम होनोबा दं
ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो मिलन लोगो खालामबाय दे मिलन लोगो खालामबायनो एसबिया आंनिखौबो खालामफिनदों एसबिनिखौबो खालामफिनदोनो मिलन एसबियानिखौ लोगो खालामबायनो ओमफ्राय जोंहा मिलना पुनम लोगो जादो दे आंजों होनदों पुनम लोगो जादोनो मिलनजोंबो ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो do not negative comment help me please होनदों आरोना डिएनआ कान्दिदा जोंहा पुनम मबाइल लायोना लाया बियो होनदों मबाइल लायोना लायानो बियो पुनम सोंदों कान्दिदा ओमफ्राय जोंहा पुनमा लायो होनदों क्लासमेट आंनि होनदों औ ना बिबि बाखसे ओमफ्राय कान्दिदा बेसे क्लास होनदों ओमफ्राय बेसे क्लासनो ओमफ्राय जोंहा पुनमा गैया बाय दे कान्दिद होनदों आरोना ओमफ्राय पुनमा 7 होनदों कान्दिदा सालाय ओमफ्राय नामा एसबिया जोंहा पुनम सासे बानायदो पुनम सासे बानायदो होनदों एसबिया गैयाबो पुनम ओमफ्राय डिएनआ जोंहा दिनैनि एलबि मा होनदों फराया जादों दिनैनि एलबि फरिया जादों ओमफ्राय कान्दिदा मा होनखो थांनि र' एसामिस गेलेनो पुनम हा होनदों ना थांनिनो एसामिस गेलेनो पुनमआ मा होनदों नों एसामिस हरफिन बिखौ आंनो सिगाङावनो नों ला होनदों आरोना ओमफ्राय जोंहा पुनमआ मा होनदों अनलाइन दं ना मा होनदों आरोना अनलाइन दं नामा होनदों ओमफ्राय जोंहा डिएनआ एसबि पुनमखौनो लादो हा होनदों आरोना डिएनआ एसबि आगैनांगौ रन्जितआ आंखौ लोगो खालामाखैबा अनलाइन नुयो नामा होनदों आरोना लोगो खालामाखैबा अनलाइन नुयो नामा होननानै ओमफ्राय जोंहा बेखौलायना I don't feel I am Sam. I want to be your friend. Please tell me about yourself, okay? होनबायलै जोंहा होलायबाय इंलिसनि जोंहा बर'नि बिफाया introduction ना ada meaning kan itu ya nggak SB aja DN dan aku nama by DN aja SB na mini by milon aja on by aku nama dia bikaunya nang kalambai benda na kalambai benda ya baca milon na on by milon on thank you SB na kau na baca hazmaya gini tapi dia na like dan avoid ini dia na thank you agak hazma गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा मिलना बुंदों हाजिमाया मा खबरा बुंदों खबरा मोजाङा नोंनिया माबोरै दं हाजिमा ओमफ्राय पुनमआ बायलै होनदों बायलाबाय पुनमआ हाजिमाया हेल' मिस्टारा जोंहा गाज्रि मा खबर होनदों खबरा मोजां मिस्टार प्रेमागै नोंनियालाय माबोरै ओमफ्राय जोंहा प्रान्जितआ आं खालामबायलै बेखौ होनदों खालामबायनो बेखौ जोंहा प्रान्जितआ पुनमनो खिथाबाय ओमफ्राय मिलना जोंहा हाय हाजिमा ब्र मा खबर होनदों मिलना मा खबरनो हाजिमा आगै मिलना सोंदों आरोना मिस्टारा जोंहा सिरां लिरदों पुनमआ जोंहा नोंदो रायलायब्ला आं खर'सो गिदिंबाय नोंदों रायलायब्ला आं खर'सो गिदिंबाय सोरजों रायलायला होनखोबा पुनमआ गैया आंनो नोंसोर खोनाबासै मिस्टारा उदालगुरि होनदों आरो पुनमआ होनदों ओमफ्राय जोंहा मिस्टारा प्रेम जोंहा मिस्टारा मा होनगोन बाबुआ मोजां खबरना होनदों बाबुआ मोजाङै दंथ'यो मिस्टार प्रेमागै ओमफ्राय जोंहा मिस्टारा मास्टार लिरदों मिस्टारा कमलासो लिरदों आरोना ओमफ्राय जोंहा पुनमआ गैया आच्चा लोगोमोननि माबाखौ एसामिसाव होनदों आच्चा दिहुननो थिनदों खोमादै मानिया प्रान्जित ओमफ्राय जोंहा जयसारा मा होनखो आं नायथ'लालै बाजै दिनै आं नायथ'लालै बाजै दिनै बाजै साहा फेक्ट'रियाव मावना मेंबाय जोंना गामियाव फेक्ट'रिया फेक्ट'रिया नालाय बाजै होनदों नामा मेंबाय आरो नायथ'ला दे सिङाव नालाय होनो नामा दे मा होनो जयसारा नायथ'ला मेंबायबा
rest लादो दे जेबो नङा बिसोर आगै पुर्णिमा जोआ आं बुंदों दै उनागै मा होनो आं बिदों उनाव ना दै बुंबाय नामा रोंबावासैहाय पुर्णिमा ओमफ्राय मिस्टारा जामानगोन पुनम लोगो खासो दे होनदों पुनम लोगो खासो होनो माबाजों मा होनो मिस्टारजों पुनमागै सानजिरा मांगोन थोर्स आइ लाभ इउ बुंखायो नामा ए सोरबा हाखा मिनिदों आरोना सानजिरा गैया आरो बुंखायानो ओमफ्राय जोंहा पुनमा नोंनि इन्स्टा आइडिया मा होननानै सोंदों नोंनि इन्स्टा आइडिया मा होनो सोंदों पुनमानै ओमफ्राय जोंहा कपिला मा होनखो मा ओंख्रि संखो मादै आयै होनदों ओंख्रिया माबा दाउ रोसिसो जोंनिया कपिल पुनमा जा होनदों आरोना प्रानजितआ प्रानजित बर' प्रानजित 12-19 होनदों आंबो होननांसिगोन ना बिबि नागिरना मोननाय नङा ओमफ्राय हाजोमाया मिलन ककलारी हेलो ब्रो कैसे हो बोला है मिलन आपको हाजोमा ने मिलना जोंहा मा होनखो पुनम जयेन जादो दे आंजोंबो होनदों जयेन जादोनो मिलनजोंबो पुनम ओमफ्राय एसबि आगैया असो खि खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा प्रानजितआ अरिजिनेल इस्टाया गैला आंना अरिजिनेल इस्टाया गैलानो प्रानजितनिया पुनमा प्रानजित होनदों मिलना हाजोमा ब्र मोजां होनदों मोजांनो एसबिया जोंहा पुनम बिखौ आं बेयाव आन्दायसिगोन ना बेयाव नागिरना मोनलायो या तुमने बहुत मुश्किल होगा ना मेरे लिए मिलन अच्छा प्रानजितआ पुनम अच्छा मिलन जयेन जाबाय नैबेनि माबानो सोमोन्दै मा जाने ओमफ्राय जा पुनम मानखो मिलन जयेन जाबाय बेग होफिन कमेन्ट सेक होनदों मिलन जयेन जाबायनो बेग होफिननांगौनो ना कमेन्ट सेक खालामफिनबाय पुनमा गैया ओमफ्राय जा मटिभेसना मानखो हेल' आब' होनदों ना हेल' आगै मटिभेसन ओमफ्राय जा पुनमा दं एसबि होनदों ओमफ्राय प्रानजितआ बाय बिके बाजै होनदों ना दे मा होनो प्रानजित आगै थेंक इउ गोजोननाय थाबाय दे सापर्ट होफैनायनि थाखाय हाजिमाया मा होनखो मिलन ककलारी खबरा बहुत अच्छा है ब्रो क्योंकि अभी दुर्गा पूजा के लिए बोला है हाजिमा आगै ने प्रानजितआ जोंहा पुनम बाय होनदों ना पुनमा जा प्रानजित होनबाय पुनम आगैयाबो बाय होनबाय ओमफ्राय जा पुनमा हरनो नामा होनदों ओमफ्राय मिलना अके पुनम खालामगोन ब्लु गैया र' होनदों ब्लु नांगौ नामा मिलननोबो ओमफ्राय जोंहा माबा मा होनगोन मिलना अके होनबाय आंना मिलन होबाय आङो ब्लु होबाय दे आङो दे हाजोमा आगैया बाय होनबाय दे बाय आगै हाजोमा ओमफ्राय जोंहा डिएन पुनम आगैया जोंहा बाय बाजै होनदों बाय आगै मा होनो पुनम प्रकेना जोंहा एसबि बड' ब्लग साफ कर दिया है रे बाबा हम कमेंट करो आपका वीडियो में बोला है ब्रोकन देवर जी ने एसबी कमेंट चेक करने को बोला है ओमफ्राय जा उम्मीदा हेलो बीके बोला हेलो उम्मीद कैसे हो खाना पीना हो गया कि नहीं हुआ है एसबिया जा मानखो नाम्बार हर दे पुनम जिबनिया अच्छा नाम्बार हर दे पुनम जिबनिया होनदों आरोना डिएन ओमफ्राय जा बिसा लाइक दानबाय थेंक इउ ओमफ्राय जा डिएन थेंक इउ एसबिया गैया जा अन दे मिलना जा अन थेंक इउ ओमफ्राय मन्थुआ जा मानखो
Good night बाजै सनान्दा ना good night मा होनो मन्टु बर'आगै मिलना thank you प्रोफेना जामान अच्छा भाभी जी हम जा रहा है रे जा रहे हैं रे बाबा मेरा एमबी खत्म हो गया है कल मिलेगा नेक्स्ट एलबी में गुड नाइट बाय बाय ओके ओके ब्रोकन डेवर जी एमबी खत्म हो गया है मतलब मोबाइल में क्या कर रहा था एमबी खत्म हो गया ब्रोकन डेवर जी ओके बाय बाय ब्रोकन ओमफ्राय जोंहा मिलना अनदों ना मिलना अनदों ओमफ्राय जोंहा ए आरा मा होनखो आरो माबा नोङो आं नोंखौ हालालै आरो जोंहा फैनो मोना हा? फैनो मोनो ना मोनामोन बेबा होदस मानो मोना जानांगौ जाखो एया मोनोलै ओमफ्राय वेलकाम दे मा होनो एयार गोजोननाय थाबाय एयारा जोंहा जायगाबा दंना गैया बेबा आंनि थाखाय आदसा बिदिसो आरोना जायगा दङब्रा मेरला खालिसो एयार ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनगोन write about yourself name role no अच्छा role no yes address school your favorite food ओमफ्राय clothes games color snacks snack place अच्छा बड'लेण्ड गैला बिदि skip बड'लेण्ड फिफा ओमफ्राय जोंहा थालांदों नामा र'नियाव मा थुना लालायखोलै ओमफ्राय जोंहा सुमितआ अच्छा जि एफ नांगौमोनलै आंनो हा हा होनदों नंगौ नामा सुमित जि एफसो नांगौ आरोना डाइरेक्ट बाबा फुलियाम फैबायलै आं सानथारलै ओमफ्राय जोंहा मिलना बाय बाजै होनदों दे मिलन बाय बाय ओमफ्राय जोंहा एस बि आबो मा होनखो अखा खोरोम खावगासिनो होनदों आरोना आदसा बिदिसो जादों होनबा एस बि आगै खावलादोंमोन नामाब्रा अखाया एस बि आगै ओमफ्राय जोंहा मनरन्जना मा होनखो जाखांबाय नामा बिमा होनदों आरोना मा होनो जाथ'वाखैनो ओंखाम जाथ'वाखै आरोना मोनबाय बिसा हा हा मिनिदों राजिबा जोंहा मा होनखो हेलौ सल टिनि होनहरलानो हेलौ टिनि सल टिनि ओमफ्राय जोंहा डि एना मा होनखो जोंहा हा हा मिनिदों आरोना टिनि ओमफ्राय जोंहा राजिबा डि एन सुमित हा हा मिनिदों ओमफ्राय जोंहा अनिला मा होनखो बाजाय सामफ्रोमबो मानो सिरि सिरि फैना थायोब्रा नोंलाय होनदों आरोना नंगौ नामा अनिरामागै दावराव फैबाबो नुवा होनदों ओमफ्राय जोंहा एस बि आगैया मा होनो ब्रकेन जल्दि साब रिटार्न होनदों ब्रकेन जल्दि रिटार्न खालामदो होनदों आगै ब्रकेन एस बि आ ओमफ्राय जोंहा सुमितआ मा होनखो DNBTY सोर जाखो हा हा होनदों सुमितआ ओमफ्राय जोंहा DNआ मा होनखो बिशाल हा हा होनदों आरोना अनिरामा जोंहा अनलि सार लाइक दान बाजै होनदों थेंक इउ मा होनो अनिरामागै बड'लेण्ड फिफाया हा हा मिनिदो ओमफ्राय DNआ मा होनखो सुमित अच्छा सुमित बिकिनि हासबेन्डसो सुमितआ बिकिनि हासबेन्डसो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिसा मा होनखो बिशाल हा मिनिबाय आरोना ओमफ्राय बड'लेण्डआ हा हा मिनिबाय एस बि आबो जोंहा मोखांखौ मा खावसेल' नुखो होनदों फरायथावलाबा होनदों ओमफ्राय जोंहा सुमितआ DNBTY नंगौ नामा हा हा होनदों आरोना सुमितआ बिसा जोंहा हा हा होनदों DNआबो जोंहा SB हा हा होनना मिनिदों आरोना SB आगैया अखा दामब्रा लायफिन मा होनखो लांफिनबाय होनदों अखा दामब्राखौ लांफिनबाय होनबा ओमफ्राय जोंहा बिसा अन DNआ जोंहा सुमित मा ओंख्रि जाखो होनदों आरोना सुमित मा ओंख्रि जाखोनो ओमफ्राय जोंहा बिसिम थांखो आइया ओमफ्राय जोंहा Paulsen जोंहा मा होनखो हाय गुड इभिनिं मिस आई एम फ्रम मेघालया एन्ड व्हाट एबाउट इउ
Good evening. I am from Meghalaya City. What about you, Bolahet? Meghalaya from Meghalaya. अच्छा आप मेघालय से हैं. Thank you very much मुझे सपोर्ट करने के लिए. What about you? मतलब मैं असम से हूँ. Holsen. ओमफ्राय जोंहा बिसा एसबी हाहामिनि आरोना. ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो एसबी एसबि बुरजा हाबाय नामा होननानै नायदों आरोना. बुरजा हाबाय नामा नै एसबिबि होनना सोंदों आरोना. ओमफ्राय जों सुमिता मा होनखो डिएनडिटिवाइ सोर नोङो खोन्थालाय हाहा नामखौ होनदों आरोना. ओमफ्राय सुमिता दालि आरो नाफाम होनदों. दालि आरो नाफामनो सुमितनिया. ओमफ्राय डिएनआ बिके किउ अखा मोनफ्लांबाय एलबि दा दोनदो दे होननानै हाहरदो आरोना. अखा मोनबाय अखा हादों नामा माथो फात्ता गैया. कपिला जोंहा मा होनखो थाथ'दोलै मादै आयै उन्दुनो ओंखारबाय गोलाव जाथारबाय मा होनदों गोलाव जाथारबाय लाइना लाइना गोलाव जाथारबाय आरो दे उन्दुनो ओंखारबाय दे उन्दुदो दे कपिल. ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो सुमित नों नाम लाबालायखो आंनिखौ हाहा. सुमित नों नाम लायोबो आंनिखौ हाहा मिनिदों आरोना. कपिला मा होनखो लास्टनि लाइन दं खालामबाय आं. ओमफ्राय दान आरोना. ओमफ्राय जोंहा सुमिता हाहा डिएन सुनि होनदों आरोना. जागासिनोसैहाय रिदारा जोंहा मा होनखो मा ओंख्रि जाखो गावदां सना होनदों. ओंख्रिया जोंनिया दाउ रोसिसो रिदार. एम्फौ डिएनआ जोंहा सुमित होननानै मिनिदों आरोना. ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो 22K लाइक गानदों. ओमफ्राय जोंहा सुमिता मा होनखो बायबायलै होनदों आरोना. दे बायलाबाय आरोना. डिएनआ जोंहा मा होनखो सुमित र' दस होननानै मिनिदों. ओमफ्राय जोंहा इउबासआ मा होनखो बाजै सना आइ लाभ इउ होनदों आरोना. इउबासआ दे बिबो नों सना सेम टु इउ. सुमिता जोंहा मा होनखो डिएनडिटिवाइ सोर नों नामखौ खोन्थालाय पापि हाहा होननानै मिनिदों आरोना. डिएनआ जोंहा मा होनखो इउबास ला प्रसेसिं हाहा होनदों आरोना. डिएनआ ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो सुमित नाम दाला दे आंनि हाहा होनदों आरोना. डिएनआ जोंहा फोरिया लाइक दान बिमा होनदों. थेंक इउ फोरि गोजोननाय थाबाय दे लाइक होनायनि थाखाय फोरि. ओमफ्राय सुमिता मा होनखो डिएन दान अके होनदों आरोना. ओमफ्राय जोंहा फोरिया ओंखाम जाबाय नामा बिमा होनदों आरोना. ओहो जाथ'वाखैनो फोरि फ्रेन्ड बिमा मोनबाय आरो. ओमफ्राय जोंहा फोरिया हाहा मिनिदों. ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो फोरि दाना खबर गैथारला होनदों इयारा नै फोरि नोंखौ खबर गैथारला नै डिएनआ बिके फिसाया नोंखौ होसोगोन बिके किउ आंनोबा नाम लाया आंनि हाहा होनदों आरोना. ओमफ्राय जोंहा मटिफिकेसना हेलौ डिएन होनदों जोंहा. हेलौ डिएन होनबाय डिएनआ जोंहा 50 हाहा होनदों आरोना. 50/50 होनबाय डिएन 50/50 हाहा होनदों आरोना. दीपकआ जोंहा लाइक गानदों. थेंक इउ दीपक लाइक होनायनि थाखाय गोजोनबाय. दीपकआ मा खबर बाजै खबरा मोजाङानो दीपक. जाखांबाय नामा ओमफ्राय फोरिया जोंहा मा होनखो आगै सना हनै आंना बोरायासो आंनि मबाइल लाना मालायनि एलबि गिदिंगासिनो बाला होनदों आरोना.
Korea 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 mobile lalai nama dana ji ilmu juga nama berapa di negara di nama dia Pari welcome to BK live stream नमस्कार dana di enak mereka kompos saman ke कैसे हो आप मैडम जी बोला मैं अच्छी हूँ पंकज आप कैसे हो बोलो वजह सुमिरा मान के सुल्ती है सालते ओके आं इसे हमनो हाखादोंमोन हाहा होनना ओमफ्राय जादियो ना मा होनखो दीपक वेलकाम टु बिके लाइभ स्क्रिन होननानै ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो येस थेंक इउ दि एन होनदों आरोना जोंहा लोगोआ फोरिया ओमफ्राय यारा जोंहा फोरि सोर होनदों आरोना यारा सोंदों फोरि सोर होननानै दि एनआ जोंहा सुमि हा होननानै मिनिदों ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनखो पंकज आगै सापर्ट खालामदो अनोब्ला होनदों आरोना पंकज सापर्ट खालामनो फोरिखौ ओमफ्राय जोंहा दिपकआ अके दान होनदों थेंक इउ दिपक ओमफ्राय जोंहा यारा आं ओंखारथ'बाय होनदों दे यार ओंखारथ'बाय आरोना ओमफ्राय दि एनआ मा होनदों आर वेलकाम टु बेक ला यार दि एनआ जा AR welcome to back sorry to BK live screen ना ओमफ्राय जोंहा फोरिया मा होनगोन ARआ आंनि हासबेन्डआ बालनि हाहा होनदों ना AR आंनि हासबेन्डआ बालनि होनदों खिथादों नै AR नोंनो फोरिया ओमफ्राय दिपकआ मा ओंख्रि जाखो मिस्टार अशकनि हिन्जाव हाहा होनदों बिनिया ओमफ्राय माबा ओंख्रिया माबासो दे दाउ रोसिसो दिपक हाजायाव दाउ रोसिसो आरा जोंहा हाय होनदों आरोना हाय आर ओमफ्राय जोंहा सुमिता हा मिनिदों दिएना जोंहा do not speak please BK live screen बोला है ओमफ्राय जोंहा दिएना मा होनखो सुमित हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा आर दिया मा होनखो Hi, you are looking very nice. बोला है Thank you आरबी भाई जब पर यमन के सपोर्ट बोला है सपोर्ट करो परी को भी गाइस कौन है मेरी स्क्रीन में सर दो सपोर्ट खालाम दे परी को बो ओमफ्राय जब बडलेना हाय hello ना hello do you know the name of the clothes if yes then write their name against blame with the help of clothes for everyone nama everyone ayo betulin supaya apa siapa betulin supaya listening guys ko baca dia nama ke please support me BK live screen bola hai हमरा उनसे मन के di bima sona enci dose pilaiबाय दे दसेबाबो जायो दे मा होनो अनसुमै बिमा ओमफ्राय खबरा माबोरै ओंखाम जादोंना जायाखै अनसुमै बिमा ओमफ्राय जोंहा सुमितआ हाथरबाय आरोना किसको दिया रे सुमित थेंक इउ सुमितआ मानके साइमना जा मानके इयो आई एम बेक बेक फोरिया जा बाय दे बाय फोरि ओमफ्राय जा बड'लेण्डआ हा मिनिदों आरोना अनसुमै बिमा लाइक डान्स होना होनबाय थेंक इउ अनसुमै बिमा गोजोननाय थाबाय दे ओमफ्राय जा दिएना थेंक इउ स माच फोरि होनदों आरोना ओमफ्राय जा दिएना अनसुमै बर' वेलकाम टु BK लाइभ स्क्रिन होनदों ओमफ्राय जा दिपकआ अन थेंक इउ दिपक दिएना जामोन अनसुमै बर' थेंक इउ होननानै हरदों नै दिएना अनसुमै बिमा दिपकआ जा अन होनदों सुमितआ DN BQY सालके BK इउटुब चेनेल साबधान होनदों आरोना सुमितआ ओमफ्राय जा फिन हाय होनदों हाय दिएना मानके थेंक इउ दिपक होनदों थेंक इउ दिपक होननानै हरबाय लालुआ जा हाय होनदों ना हाय लालु दिपकआ जोंहा हाब फराय BK आयु हां लालाय फरायनायखौ थाबथाब फरायबावनांगौनो हाय दिपकआबो BK मिस्टार उसुमि हिन्जाव हा होनदों नोंहा हाजोआव जादों
Dipok ituจะลาลัว hi หนึ่งลาลัว hello หนึ่ง hello hi ลาลัวลาลัวक्यों क्या बोल रहा है बोला है मतलब क्या बोल रहा है कुमार लालू कुमार ओमफ्राय जा DN अनसुमै बिमाया जा DN hi होनदों आरोना अनसुमै बिमाया DN hi होनबाय DN आ जा मा होनगोन thank you सुमित सालथे होननानै हरदों नै सुमित ओमफ्राय जा प्रिना hello होनदों आरोना hello प्रिन ओमफ्राय जा सुमितआ welcome DN सालथे होननानै हरबाय आरोना DN आ जा मा होनगोन most welcome सुमित सालथे होननानै हरफिनबाय आरो आरबिना जा hi होनदों आरोना hi आरबिन ओमफ्राय जा DN आ हेलो हेलो कौन है मेरे लिस्ट में गाइस लोग होनदों ओमफ्राय जा माफियाया I love you too आब' सना होनदों आरोना thank you आगै मा होनो माफिया आगै ओमफ्राय जा आरबिना how are you होनदों मैं ठीक हूँ आरबिन आप कैसे हो ओमफ्राय बड'लेण्डआ मा होनखो केप सक्स ट्रुसार केप सक ट्राउजार फ्रक शर्ट स्कार्ट शर्ट टी बड'लेण्ड बिफायाबो मा लिरोलै शर्ट मा होनो शर्ट सि ओमफ्राय जा आरबिना मा होनगोन हिंदी में बोलो ना बोला हिंदी में बोलना है ओके आप मतलब कैसे हो कहाँ से हो खाना खाया कि नहीं खाया है अरविंद जी अरविंद रॉय ना ओमफ्राय जा सुमि धर्माया जा मा होनखो मा ओंख्रि आगै होनदोंना ओंख्रिया जोंनिया माबासो दाउ रोसि आरोना बेजों जानोसै बड'लेण्डआ हा मिनिदों मिनिबावदोंसो आरोना नोङो ओमफ्राय DN आ मा होनखो फिन होआखै फिन होआ मा होनखो फिन होनायखौ खारदो बिके होनदों थांबायना मानसिया ओमफ्राय जोंहा माफियाया मा होनखो माफिया मा होनखो मेम माम जाबाय नामा आब' सनालि जाथ'वाखै आगै जागोनसो आरोना जानोसै र' माफिया आगै ओमफ्राय बड'लेण्डआ होनदों सुमितआ जाहार हरबाय आरोना थेंक इउ सुमित सोरनो हरखो सुमित ओमफ्राय एसबि आगैया मा होनखो मोखांखौ मानो खेबसेल' खावसेल' देखायखो आब' सना होनदों आरोना मुदानो ना बिदि मा होनो बिदि नायबाथाय ओमफ्राय जोंहा DN बड'लेण्डआ ओमफ्राय जोंहा मबाइलाबो गंसेखौ माबा लाथ'लायबायना आसोला ओमफ्राय जोंहा DN आ सुमित होनबाय आरोना DN आ सुमितनो हार हरदोंना DN आ ओमफ्राय SB नोबो हार हरबाय जोंनिखैबो फैबाय नै माथो अखायालाय खोरोमहांदोंलाय ना हाबायसो आं फात्तायानो गैया न' सिङाव थानानै ओमफ्राय जोंहा सुदेमा मा होनखो माथो ओंख्रि जाखो बाजै होनदों आरोना ओंख्रिया जोंनिया माबासो दाउ रोसिसो आगै सुदेम ओमफ्राय नों जाखांबाय नामा मा खबर सुदेम आगै बड'लेण्डआ होनदों बड'लेण्डआ थेंक इउ DN आ जोंहा बड'लेण्ड हा मिनिदों आरोना DN यारा जोंहा मा होनखो बाजै कमेन्टआ बिराद स्ल' नुजा हैदों बाजै सेटिं मिलायनाला होनदों आरोना जानो ओमफ्राय जोंहा DN आ जाहैदों दिबांकरा जा কি কৰি আছা ভাল না না একো কৰা নাই ভালে আছে जेनेबा दिबांकर ओमफ्राय बड'लेण्डआ जा DN BTY हा मिनिदों DN आ लाइक कमेंट प्लिज गाइस होनना दिबांकरा जा 27 लाइक डन बोला है थैंक यू वेरी मच दिबांकर लाइक देने के लिए यार जा ऑन है थैंक यू बड'लेण्डआ जा ऑन है DN आ लाइक कमेंट प्लिज गाइस बोला है बड'लेण्डआ जा माखौ मिनिला बायदों बिमा सना होनदों आंखौनो मिनिदों नोंनि इंलिस लिरबायना ओमफ्राय आंखौ मिनिबाय आं बड' मिथिबा ओमफ्राय DN आ जा बड'लेण्ड हा मिनि हास्राहाय ओमफ्राय जा विजया लाइक डन बोला थैंक यू वेरी मच विजय लाइक देने के लिए कैसे हो खबर खाना खाया कि नहीं खाया है विजया कैसे हो बोला मैं ठीक हूँ
आप कैसे हो बोलो विजय बड'लेण्डआ जाहाय अनसुमै सना माइनाव मा खबर होनदों आरोना मा खबरनो बड'लेण्डआ सोंदों अनसुमै डिएनआ जोंहा मा होनदों प्लिज supporting DK live screen do not skip please बोला है ओमफ्राय डिएनआ मा होनदों वेलकाम all friends बोला है ओइ सानसो लाइक दाना थेंक इउ ओइ सानसो गोजोननाय थाबाय दे आगै ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो ओइ सानसो वेलकाम होनदों आरोना ओमफ्राय डिएनआ बिकासआ जोंहा हेलौ बाजै होनदों हेलौ आगै बिकास ओंखाम जाबायना जायाखै आगै मा खबर बिकास ओमफ्राय मा होनो ओइ सानसो माबोरै मा होनो ओंखाम जाना जायाखै ओइ सानसो माबोरै दं जाखांबाय खोमाना टाइमाथ' जाबाय जानाया ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ आं बिदिब्ला कमेन्टखौ लिरला दे खोथजामबालाय मा होनो बड'लेण्ड फिफा आं रोङिखौसो मिनिदों दा सना माइनाव दे होनदों आरोना आं रोङिखौसो मिनियोब्रा नोंखौ मिनियाखै आं रोङि आं बुंनो रोङिखौसो मिनिदों दा आङो बड'लेण्ड फिफा मिथिखाया आरो नोंहा आंनि लोगोआव फैबाय थानानै आं नोंनिखौ मा होनो नोंनि कमेन्टखौ फरायनो हासिनथाराना आङो ओमफ्राय जोंहा जलेस्वरा मा होनखो आइ लाभ इउ होनदों आरोना डिएनआ जोंहा लाइक कमेन्ट प्लिज गाइस होनदों ओमफ्राय फलुरा जोंहा मा होनखो बा ब्रे मा होनखो बा ब्रिउ बा थि बा या समझ में नहीं आ रहा रे फलुर ओमफ्राय जोंहा जलेस्वरा मा होनखो आइ लाभ इउ बोला गाखोआ जोंहा मा होनखो अखा हासिगोन बिमा होनदों ना अखा हासिगोन औ बिकासआ जोंहा मा होनखो जाखांबाय बाजै खबरा मोजांथ' होनदों जाखांबाय आरोना खबरा मोजाङैनो दं आरोना मोजाङैनो थानांगौ दे बिकासआगै ओमफ्राय बड'लेण्डआ आङो नायबाय थाग्रासो जानोसै दे बिमा सना ओंथि होनबाय आयु मानोब्रा अनन लिरब्रा बड'लेण्ड फिफा अनन ओमफ्राय जोंहा दिपकआ बिके नों मिस्टार असुनि हिनजावसा हाहा होनदों फाग्ला हाजिया मा हाजोआव जाबाय दोनबाय मानसियालाय ओमफ्राय डिएनआ जोंहा मा होनखो अके खानायखौ खेल गैया नामा दिखे खोरोमदावबाय मोफ्लामगासिनो होननानै नायदों आरोना खानायखौ जेबो फात्ता गैया आङो ओमफ्राय खोरोमनायखौ दासो खोनाबावदों ओरैबायदि मिनिथावथावसो ओमफ्राय जोंहा देरहासार आगैया हेलौ बाजेनदोंना हेलौ आगै देरहासार माबोरै दं खबरा जाबायना जायाखै ओंखाम ओमफ्राय जोंहा अफिया मा होनखो शो योर फुल फेस मैम बोला अच्छा एक मोबाइल है ना तो थोड़ा मतलब डिस्टर्ब होता है तो इसलिए फुल फेस नहीं दिखाया ओके ओमफ्राय जोंहा दिपकआ ना हाजिबिनो हमराज ना हेलौ होनदों हेलौ हमराज कैसे हो खाना खायाखै खायाखै दिपकआ मा खबर बाजै दिखे होनदों ना खबरा आंना गेजेरावनोलै दिपक नोंनियासो माबोरै खबरा हा आच्छा माबाबाय नोङो डिएनआ मा होनखो दिपक सोर मिस्टार अशोक लाबोलाय हा मोजां बाजै देरहासार आगैया मा होनदोंमोन मोजां बाजै होनदों आरोना देरहासार आगैया दे आगै मोजां जानांगौ आरोना खबरा ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो दिपक सोर मिस्टार अशोक लाबोलाय लाइभआव लेंना आं नायनो होननानै हाथाहरदो आरोना नै फुलुरा मा होनखो मीन्स you are ना you are beautiful वाला है ओमफ्राय जोंहा मा होनखो दिपकआ गाज्रिसो बाजै आंना नोंना गाज्रि आरोना मानो गाज्रि जाखो बड'लेण्डआ थोद मा अन बेलाय आं मोनथियालै माखौ अन होनो सना लोखि बिमा होनदों मोनथिफ्ला लायला आरो नोंहा ओमफ्राय जोंहा देरहासार आगैया मा ओंख्रि बाजै होनदों ना ओंख्रिया जोंनिया माबा आगै दाउ मा होनो दाउ रोसिसो आयु मोजांखौ गाननानै नै आंना बेयाव कमेन्ट थाबथाग्रा बेमारथार नायनो होगोन आरो हेलो हेलो कौन कौन है मेरे लिस्ट में प्लीज कमेंट कीजिएगा कितना मेरा टाइम है
hello guys, hello, कौन है? Please comment कीजिए. Sir dong. Hello guys. A to Z udah share ना. Dan sekarang lagi aja ya apa nama apa tinggal ना. Ang patagya gay hagas nama tayo kurum dengar haden. Dan sekarang lagi. Semua kanan patagya. Kurum dengar na hagas na. Jadi enak zaman ke kuy gan. Hah? Kuy gan. Nang lagi. Hah? Tunanaw. Hata. Okay. Kemarin kena nggak? Mana GM? Kuy gan na lagi. Tunanaw. Tunanaw na. Ha dan na. Ayo. Kasih terbaik dia mama. Baca itu je dari mana birat oka, kerem dan abu dan mana nusul kami nak ketemu nanti. Baca busy dama. Hello, I am your new subscriber. Or thank you very much. Visit. Busy ko sumatari. Thank you very much. Baba, nini mabe apa igas nede? Kuliah makum kalam rian. Kum kuliah. Baca maba mampu dole naman ke. Mobile godan ladebra bizma sona leki. Lana ayahan linsa jalasya. Baca TV amang ke. Itu pilih tu up comment. Pilih tu up comment. Peri नहीं आया. अच्छा पर नहीं आया. बहुत comment आया. अच्छा पहले तो आप कमेंट पर नहीं अच्छा नहीं आया बहुत कमेंट आया बोला है बहुत कमेंट आया है था बदि नामान के एलबी होनानै अखा बेसेबां आयु आं राय आं एलबि होबा गैयामोनथ' आंलाय न'थासोआवसो होदोंलाय मा होनो होदोंना आङो बेसेबां होख्राव हादों खेल गैया होनदों आरोना खेल गैया माने ओमफ्राय जोंहा ओमफ्राय गैयामोन खोमाथ' मा होनो DN दहायो न'थासोआव आङोबा न'थासोबा ओमफ्राय दा बावाखैना ओमफ्राय जोंहा A to Z जा अखा हादों फुल भलियाम होबाबो खोनाला हाहानो बिदि आरोना ओमफ्राय जोंहा टिभिया टिभिया मा होनदों मेरा भी रिप्लाई नहीं आया बोला आपका रिप्लाई नहीं दिया है क्या मैंने टीवी सॉरी दे टीवी baca itu zaman like dan thank you agak dan sedang aku naya nama apa sih nusinau bara awas kabatur itu pangsi jenenge ओमफ्राय बावाखैनो नै दा खिन्थु दा खोनागासिनो दै दहाय गैयामोन ओमफ्राय जोंहा DN मा होनखो मानसिया बिमारो अखा दहाय गैयामोन खोमाथ' दहाय आं माथो अखा एसेल'सो हादों गायना फैबावलायबायसो आङो ओमफ्राय खोरोमनायाबो एसे सिरिलाय ओमफ्राय बिदिनो आरोना DNआ जायगा लानानै माबानानै जायोना बियाबो खोरोमनायफ्रा बिजिदामोनखौ बिनि नों आब' होनदों आरोना मा होनो आं सापागुरि नै दासो इखौ खोरोमगासिनो ओमफ्राय जोंहा
दिपकआ अनार ना थेंक इउ ए टु जेड मा ओंख्रि आब' होनदों ना ओंख्रिया दाउ रोसिसो आगै ओमफ्राय जोंहा दिपकआ बाजै बाय बाय दे गुड नाइट नो दे उन्दुनोसै नामा दिपकआलाय दिएना जोंहा मा होनगोन दिपक फंबाय मिस्टारखौ लेंना लाबोदो होनदों आरोना दिपक मिस्टारखौ लिंना लाबोनांगौनो दिएना होनदों ओमफ्राय बिदा बड'लेण्डआ मा होनदों थिंखि लिडारथार of sinking our rice is maka kan ini yang dia Koda na manggil ke is sudah manggil ke tinkle little star of the tinkle apa nama it's tinkle little star of the ini Allah dah yang jema berada ringkang aman jema onkri जाखो आगै होननाय ना मा होनो ओंख्रिया माबासो आगै दाउ माबा आगै होनदों आरोना ओंख्रिया माबा दाउ रोसिसो ओमफ्राय ए टु जेडआ मा होनगोन आब' थाथ' होननानै हाहरबाय थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय दे ए टु जेड आगै मोजां टिभिया मा होनगोन इट्स ओके अपि रिप्लाइ किया हम सुना है कल के लाइफ में मिलते हैं गुड नाइट बोला ओके मानो टीवी गुड नाइट कल के मतलब एलबी में आ जाना थैंक यू मुझे इतना सपोर्ट करने के लिए टीवी थैंक यू वेरी मच दिल से ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ हा मिनिबाय डिएनआ अके टिभि गुड नाइट ब्र बोला है टिभिया जोंहा मा होनखो बड'लेण्ड हा मिनिबाय अर्गेना जोंहा बीके मैम बोला है हेलो अर्गेन जी कैसे हो अर्गेन बड'लेण्डआ मा होनगोन बीके बिमा मारै जाखो सना माइनाव हा होनदों ना बड'लेण्ड बिफाया अर्गेना 36 लाइडन बोला है थैंक यू वेरी मच अर्गेन आपका खाना हो गया अर्गेन कैसे खबर कैसा है रे आपका अर्गेन जी आज का खबर कैसा है ओमफ्राय डिएन जोंहा अर्गेन अरिका बोला है डिएन ने अर्गेन जी ओमफ्राय जोंहा आर्नबा हाय होनदों ना हाय आर्नब ओमफ्राय जोंहा देरहासारा गैया मा होनगोन बाजै ना गुमैया न'खौनो माबादि बानायदोंरा अखा खोनायाखैनो खोनालायाखै अखाया गिदिर हायाखैना माथो नै आं नायना फैबाय बांद्राय द्राम हायाखै नायना फैबावलायबाय आं ओमफ्राय जोंहा डिएनआ मा होनखो अर्गेन थेंक यू सो माच बोला हेलो अजया जोंहा हाय ना हाय अजय कैसे हो मैं जस्ट आया रूम में और बहुत बिजी चल रहा है मेरा जिंदगी का जिंदगी का ट्रेन बोला है ऐसा हो रहा है और जी ओके मतलब रेस्ट करो खाना तो नहीं खाया होगा अभी भी रेस्ट करके मतलब खाना खा लो ऑर्गेन बहुत बिजी है कोई बात नहीं डिएनआ जा अखा हायाखै होनदों आरो माथो फ्रि आं नायना मा होनो फ्रि माने बिदि गोसा हायाखै माथो नायना फैदों आं ओमफ्राय खोरोमनायखौथ' एखैजा खोरोमनाय खोनायाखै ओरैसो खोनाफैगासिनो एसे ओमफ्राय जोंहा सापागुरियाव हाबाय खोमा बिरादनो नायना फैबावलायबाय आं ओमफ्राय जोंहा बड'लेण्डआ मा होनगोन DNDTY ब्र मा जाखो माखौ मिनिखो हा होनदों आरोना बड'लेण्डआ ओमफ्राय जोंहा अर्गेना मा होनगोन DN थेंक यू सो माच बोला है DN आपको अर्गेन ने थेंक यू सो माच बोला है ओमफ्राय जोंहा देरहासारा गैया मा होनगोन बुङैया माहाजोनलै ना बाजै गरिबसो हायाखै मालायनासो थायो जोङो दानसो राङाखै बड'लेण्डआ मा होनगोन
लिरला दे बिमा सना एसे होनबाय जालायबाय बिसोरनिया अन लिरनाया अर्गेना मान अपि आया वो लाइव आई अपि आया लाइव आइटम करने आया हूँ मैम बोला अच्छा लाइव आइटम अपि आया है लाइव करने आया हूँ और अपी आया है थैंक यू वेरी मच मेरी लिस्ट में आया है अपी आया है लेकिन मेरी लिस्ट में आया है थैंक यू ऑर्गेन जी बिजी है फिर भी मुझे सपोर्ट करता है थैंक यू वेरी मच दिल से प्रजा आनंद अमान के लव यू सुपर ना लव यू सुपर बोला है सुपर प्रजा हैप्पी अमान के हाय हैप्पी प्रजा ऑर्गेना दी एंड आप कहाँ से हो बोला डीएन आपको पूछा है ऑर्गेन ने कहाँ से हो बता दीजिए बताओ कहाँ से हो आप डीएन अमन के बड'लेण्ड नोंना मा नेम बेलाय हा ने आंसो बड'लेण्डसो होनो आङो बड'लेण्ड नङा ना होनबा बदल मा होनखो बदलनि ना बदलनिनोहाय बड'लेण्डसो नाम ओमफ्राय हैप्पीया हाय ना हाय हैप्पी डीएनआ जामानगो ऑर्गेन इंडिया आसाम चिरां चापागुरि बोला है डीएन ने ऑर्गेन जी ओमफ्राय जा दानस्रां आगे मानगो बाहार नामा बासिनो आगै भारासो दंफैयो जोङो दानस्रां आगै ऑर्गेना अच्छा आसाम से हो मैं भी पंजाब से हूँ डीएन बोला ना डीएनजी बोला पंजाब से हो बोला बता दिया आपको डीएन ऑर्गेन ने जाकुला हो हाय हाय मजा Iraka sama ke hai na hai ira organa ja chokla nama nanda dosta bisa ada ओमफ्राय जा ऑर्गेना तो इराका जा आप कहाँ से हो बोला मैं इंडिया आसाम से हूँ ओमफ्राय जा डांस कहाँ से हो बोला रे ओमफ्राय डांसना आगे मानखो मान गामिया बहा माजै नोंसिनिया आच्छा मेन गामिया जोंनिया माबा आगै दानसोरां मा होनो बिजनि होनो आगै बिजनि फानबारि होनो दानसोरां आगै ओमफ्राय जा हिरागा आसाम कहाँ से बोला है आसाम कहाँ ओके आसाम चिरां डिस्ट्रिक्ट आसाम बङाइगाव इंडिया आसाम डिस्ट्रिक्ट चिरां हेलो ओमफ्राय जा ऑर्गेना मांगो बीके मैम खाना तो खा लिया होगा ना आपने बोला मैं तो नहीं खाया ऑर्गेन अभी खा लूंगी मतलब सब रेडी हो गया नहीं खाया है मैं भी आप भी अगर नहीं खाया तो पहले खा लीजिए ऑर्गेन जी दिए ना मान ऑर्गेन थैंक यू पंजाब से आसाम बीके लाइव स्क्रीन सपोर्टिंग बोला है नमस्कार बोला है हमारे वो बोले जमान के आई एम ओजित DN BTY ना sorry बदलनिया जा I am ओजित DN BTY ओमफ्राय जा हिरागा मानगो हा ना मिनिदर ना मतलब क्यों मतलब हा अच्छा हा बोला है और क्या नाम है yes DN bro 100% supporting for post बोला है thank you again ओमफ्राय DN जा I am Mojit ha होनदों आरोना DN
Ayun po. Kaya suna hello dana baca dan serang amang kagya zakang bay nama batin ang zakwa kina agay zani siyang iba ba orkena mai mai baca मैं खा लूंगा मैम आप कुछ देर अच्छा कुछ देर में और अच्छा कुछ देर में खा लूंगा ओके तो सुन बस मन के आइले बुलारे boleh man ke Kashmir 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 apel जाने nama caves masuna haha on Kashmir ni apel ko ada na bahasa guman ada na online hor bodolini pa online hor bodok pa online hor bahasa ye kadang baik ni dah reng deh Asis saja hello dana hello Asis saja dan serang angna nama acha derhas sarselai derhasar nunganda derhasar nanganda oमफ्राय बाजै dancer acha dancer dong mana derhasar mana dancer mo derhasar sendana derhasar selena ya oमफ्राय tadi naman ke sun basu you love you processing ha dana baca derhasar lagi ya ha mini bai dancer dong Oh ini dengar dari mana dia besar? Macam ordinary DN bro, haha, ni khas रहा है वर्जन में DN से इनको DN आजा BK is already married, haha बोला है जैसे DN organ bro ऐसे बोल के खास रहा है DNP organ भी वजह देखा सर आ गया माँ उनकी मन लाई बस ओंख्रिया दाउ रोसिसोमोनहाय आरो गुदुङावसो गोथाव जायोना गुसु जालायबाय खोमा ओमफ्राय जोंहा organ now still processing how many minutes ना ऐसे बोल के organ ने ओमफ्राय बड'लेण्ड नामा होनबायलां अनलाइन होनबालाय अनलाइनजों हरसै दे बिके बिमा सना माइनाव दे हाहा ओरैसो होनो अनलाइन हरनोसै दा हरदो दे अनलाइन बड'लेण्डफ्रा नोङो माबा awas sana aku Ordena Bordelen Square देरहासार आगैया जामांगा उन्दुनोसै आंहा बाजैनो दे आगै दे उन्दुदो दे आंबो 11थासिम थानानै ओंखाम जानोसै टाइम जानोसै र' ओमफ्राय दा गुड नाइट बाजैनो गुड नाइट दे आगै ओमफ्राय बाय बाय बाजैनो बाय बाय बिनां सना बाय उन्दुदो दे आंबो 11थासिम थानानै ओंखाम जानोसै र' दासो ज्राम ज्राम हाबाय दासो ज्राम ज्राम हाबाय अखायाबो बांसिन खोरोमदों बांसिन ओमफ्राय जोंहा अरगेना DNG or BK मे
आया डिनर के लिए सो भी कंटिन्यू बोला ये गया अच्छा masa okay naman kay D Rod today DMZ or BKMM then मैं गया डिनर के लिए so we continue बोला dia na zaman good night all bye bye thank you all bye BK खानदान ना डिनर के लिए गया है और क्या वो भी खाऊंगी डिनर के लिए गया ऐसा सोच रहा है रुको मैं भी खाने वाली हूँ Oke zaman ke good night dia na zaman ke good night all bye bye thank you all um, thank you black marker consider zaman ke zaman ha lagi termi pada zaman buka benda bye ke bahasa Cina bye bye bahasa oh dia dan sekarang juga ada ibu nama dia sama kusuma kusuma dia kata suma dia ओके ना सुना दे ऑर्गेन ओके ऑर्गेन ये ने क्या बोला और ऑर्गेन ओके थैंक्स रो हाँ बाय बाय बोला है ब्रो ना बाय बाय अरे बचा मिक्सिंग मिक्सिंग nama maza zakam zakam naksing zaman naksing nama zakam orangnya बचा रामसोना मन देख लो कभी कैसे हो बोला है मैं अच्छी हूँ रामसोन आप कैसे हो भाई नक्सिंग नक्सिम ओके नक्सिम wow please my but you are so beautiful the end Mr. also me the end Mr. also me Misalnya haha dan zaman kalau orang zaman बिल्कुल मैं अभी ठीक हूँ अभी जी बोला है ठीक है ओके मतलब ठीक होना चाहिए बोला ना हाँ हाँ नहीं रहना हमारी है ऐसा sabi na nga ba sa sinabi ko Kakak kakak yakin nama di mama kabai dah kabai ni bây đi nama jadi foxer sir mister di foxer mister lấy mobile dan na mobile di na mobile na sa isnay dan na dan dia serangnya menggalai karena bau dengan bahasa Korea banyak alai oh dia thank you agai bau này cứ sungai về cái sungai sampai dia serangnya Ibaji koga DNBK Liao So Mr. Osoko Dana
D4 nampaknya D4 na lo ka dengan pilih D4 ka dengan aku okay sir mister bagi nama ke PK sir mister ra ang gusto na yan di po kasi na di po na sa diyan mana di po kasi na di po na sa po dole na harut na la unay unay maza yuman bay suna may now there na brad na la Lala naman. Lalahan yang mana yang ada? Lama ni la. Bodoh kita. Lama ni la na. Ngam pula de. Bodoh bodol ni na. Bodol ni. Ngam la de right. Jadi program ke third. Buka uta. Dia right. Oh, kalian nama di buka ha kami ni dah now kali kai. Baji anak. Di buka di en ha kami ni dah. Right. Mana tu? Nursing element. Why only English? Please speak Hindi and English. मतलब I don't know मतलब English English हिंदी आता है थोड़ा थोड़ा nursing nursing okay English zaman tu देखो होगा नक्सिम थैंक यू लेकिन मेरे स्क्रीन में आने के लिए देखो गाइस डी एन आधा मिस्टर ओसुनी दिसाल से ना mereka memang dia na oka gaya oh sorry di poga oka gaya dia apa dia mana dia mana hai ting pada hotel lah itu malah jangan pas minum siap jauh sih dia naman kerja pok mansiko lengba ang Misal si kalamnya dengan selenggu nang guna misal si kalamnya na baca der hasan der der hasan lagi ma meko na ko ma de inde der hasan ko hanya le ma der hasan na jama der hasan ni oke ma meko man tahu resi sela der hage der hasan hage jadi ko ga haya bi sai kaya oh haya bi sai kaya Menjadi pengadi ha ni dia. Menjadi pengadi ni. Pensil taruh. Boxnya taruh pensil. Pensil taruh. Di ada. Nuna Mister Oso ha dan now asal dia baca di poga baya di di please dan Taksim थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए लेकिन आता नहीं है एक दिन kemudian naman kita di pok lengua de na
Jadi program jadi ada ang Mister Osoga apa kau kuning boleh di program dia ada ang Mister Osoga nya dah sampai dia ada waktu di po tu guys sulah salah dia na dia nanti po game permer na wah nah chắc cái gì tiền đấy là một cái program ngồi chỗ xưa này chắc sai gần không dàn xe này đi rồi tôi sẽ được Dede, mana không dàn xe hàng đêm sao mà hàng cinema đi phố gala Bueno, agad at sa kau ha. Terasa nama ukri zakun dan na ukri itu nama bahasa raja dalam Indonesia na menjadi pegahan ni dan na ini bawa kerana ini na baat ini mana bola na pencil kalau box ni baca ni ini nama kamu baru pencil hai online ni dan na khai đúng là nó jadi pertama ăn vậy ăn vậy tháng nên là ăn vậy tháng mới jadi program Malaysia nama kerjanya bodoh linguis neng bobe acaranya bobe zaiga ni zakun dan na zaiga mana ang asam ni sapaguri Malaysian bagi programan ke masa ke ang satu detail mana yang nama mau tulis nama Jangan lebih mana tulis nama Made betul pak already nama concealer dan nanti oh nama không dàn chứ đấy nhá bài gì còn cái nama đấy aku pak pensil saja pensil dalam yang box dalam pensil mana dalam memang yang lain kayak so kita tulis yang bisa tulis apa keran no macam no apa Sampai naman oh ang kabataan ni sir talento rasen jadi dian ada ang doloy ang lain mari sai dan ng ang doloy yang selain mari beda di poga dan ini naga Naksin naman ay naga boy at sa from Dimapur मतलब आप नागा है from Dimapur ओके थैंक यू दीमापुर से मुझे सपोर्ट करने के लिए dia nama ke Zabai dia dikit tu encik Zabai macam Busung nanti
देरहासार mana एखे जाखोहाय ओंखामखौ जानोसै जानानै देखायनानै मादै होनदों ओंखाम जानानै देखायनांगौ आरोना होद लाजियोलां ओमफ्राय जा ओमफ्राय आया मा जाखो DNA मानसिया iko kakakनिफ्राय ना ओमफ्राय जोंहा सुबियात फैदों ना हाय सिस्टार होनदों ना हाय सुबियात बसुमतारी सिस्टार होनदों ना ब्रादार फंबाय होनदों ना बिनानाव होनबावनांगौ ओमफ्राय दिपकआ मानसिया दिखे बाजै बायबाय दे अ दे आंबो ओंखाम जानोसै दे राजेशआ दुमैया माबाफोर जब मावो नामा ना आब' होनदों ना औ नोंगुमैया माबा डिपार्टमेन्टआव मावो राजेन फंबाय ओमफ्राय दिपकआ दे आदा बायबाय दे होनदों आसा डिएन आदा बायबाय दे जाबावबाय माबा दिपकआ देन्जारसो हाजिया ओमफ्राय जोंहा डिएनआ बायबाय दिपक होनदों ना बायबा लाबोबायनो ओमफ्राय डिएनआ माबा केमेरायाव दान ओंखाम जादो दे संनोसै आरो दे ओमफ्राय राजेना जामा ओमफ्राय ए बे नोंगौ नामा बुंदों औ आगै ओमफ्राय नों बबेनिमोन ओमफ्राय जाबाय नामा मोनाबायना जानायाथ' जाबायना मा ओंख्रि जाखो बबेनि जाखो राजेन फंबाय नोङो माबाजों ओंखाम जानो होनबा राजेन संबाय आरोना राजेना जानांगौ आं बाक्सा आं बाक्सा मानास बाक्सा मानास बाक्सा आब' होनोना आदसा बाक्सानि आरोना ओमफ्राय मानास बाक्सा बारिनि आरोना बाक्सानि नोङो ना राजेना बड'लेण्डआव मिथिनामोन लालै जाला राजेना जों ओंख्रिया दालि आब' गोथावानो दे ओंख्रिया आलु दालि आरोना गोथावानो दे आगै राजेन औ राजेनखौ होनदों ओंखाम जाग्रोनि बर' औ ओमफ्राय आंना ओइ फाग्लि राजेनानो बुंदों आब'आ जोंनि मोनसे फरायनो फैयाखै नामा
आब'आ जोंनि मानास मानास मानासाव बेरायनो फैयाखै नामा आं थांफेराखै राजेनाखै थांफेराखै आङो मालाबा थांगोन र' राजेन फंबाय ओमफ्राय र' from Assam Bogor lagi naman Bogor from India Assam dan Mister naman service हेलो कौन-कौन है मेरे लिस्ट में अभी मैं सबको मतलब तो वाई लेती हूँ मुझे खाना खाना है अभी सब ओंखाम जानो दे आङो मैंने खाना नहीं खाया है तो अभी खाऊंगी मैं ओके बता मानासाव फै जोंनि मानासाव होनदों आरोना मानासाव थांगोन मालाबा गुमुरिखौ लाना फैनायनि साहा बागान आच्छा साहा बागान दं मटनगुरिखौबो नायनो हागोन आब'आनो थांगोन र' मा होनो नायनो थांगोन र' थांफेराखैना राजेनाखै आं होननानै